Hello guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनो थालायबाय आंनि गोसो गोरबोजों बयनिसिम खुलुमहरनाय थाबाय। दा दिनै एसे बांगालपारासिम बेरायना फैनोसै आरोना। ओरैनो बिगुमैना दं आरो न'आव थांथ'वाखै। गाबोन मा जायो गाबोन थांबा नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनोसैलाय भिडिअखौ दिनैनिखौ। दिनै भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा नायदोलाय आरोना। दसे बांगालपाराखौ देखायनोसैलाय आरोना। गारि गाखोना लानानै इन्टारेस्टिं मोनबा नायलांदोलाय आरोना। लामा गायनोसै नै दा मेन हाइरड। बेजों मा मा थाङो होनदों लामाया? न'आवहाय बिथिं ओरै बर' गोजा जाबायना ओरै बिथिं बर' गोजा जाजोब्बाय हारसा ओमफ्राय ओरैथिं बांगाल गोजा ससेया हारसा दं आरो नोंसिनि हारसापारा ओरै बांगालपारा BTC बर्डार जाबाय जोंनि BTC बर्डार बर्डारा इनो लामायानो बे 50-100 मिटार गोजाननिफ्राय आरो बर्डार नैबे दखानखौनो जाजोबनाय ना बे बांगाल दखाना बेखौ 50% जायो 50% नायबासो जाबाय बांगाल दखान ओमफ्राय बिनिफ्राय बङाइ डिस्ट्रिक्ट ना मा होनदों बङाइ डिस्ट्रिक्ट गोलैबाय आरोना बेनिफ्राय बे दखाननिफ्राय सेस बांगालजोब आरोना बे दखाना गासिबो बांगालजोब जेबो गैयाना बेयाव बाङालिफोर जेबो गैया गासिबो बांगालनिजोब दखाना गिदिरानो बाव बांगाल दखान बर'फ्राबो फैयो आरोना बिदिनो हादौनि बेजोंनो बायफ्लंदों गोबांथाराखसै बेयाव न' दंजोबोमोन ओइसिम बाङालिफोरा बे एक्स' न'खरसो जोबदों न'खौ माखासे लांखारबाय आरोना बे बोथिंबा माथावरि बायनानै बर'फोरनियावबो हाबहैदोंमोन नामा खनसे बैथिंमोन ना खरथाराव बेयावहाय दखान सेरजों थांबाय आरोना बे दैया आइडिया बेखौ बासबारि लामा दंमोन गामि दंमोन बेयाव बङालि गामि 100 न'खर खारजोब्बाय दैजों लांजाजोब्बाय दैजों बांगालपाराजों ओरै गिदिंबोबाय आरोना गिदिंबोयै दा आइ दालाङाव फैबाय आरो आइ दालां गोदानावहाय नै ओरैसिम होनदों फुरा गोलाव आरोना जोङो मोनसे जायगायावहाय बांगालनि फुख्रियावहाय खुसिया नायनो थांदोंमोन आरोना खुसिया ओमफ्राय दा मानसिफ्रा जावलांखाबाय आरोना बेनिफ्राय मोनबोआसै आरोना जों दा ओरैनो गोजा फैबाय दा थांफिनसिगोन गाइस जों दायो दे
फुख्रियानो जाखाबाय बे बानायखाबाय फुख्रियानो जाखाबाय बे पाइपजोंबा दैया फैफिनबाय आरोना दहाय दखान मोनसे दं ना बिजों खालांजायो आइडिनि प्रटेक्ट खोगासिनो आरोना आइडिनि ओरै माथावरि खोगासिनो ओमफ्राय लामा नायगासिनो न'आव थांफिननो लामा गारि खारजागोन ना खारजाया खोदैगासिनो आरोना आइडिनि माथावरि बानायगासिनो नै लामा नायदों जोंना गुमैया थांजागोन ना थांजाया खोगोदानसो आरोना लामाया थ' गासिमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना जों दा दिनैथ' ओरैनो बेजाल जाबाय आरोना फिसालानि थांनाया बांगालनि फुख्रियाव जावखांबाय आरोना मानसिफ्रा सोरबा जावना थांबाय आरोना जों ओरैनो थांनाय जादों आरोना बोरै थांसै मारथो जोंनो